Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि प्रिभियास Q&A भिडिअखौ नुबाय बेयावनो इसेबां गोबाव माने गोलाव जाबाय भिडिअआ मोननैसो क्वेश्चन्सआवनो माने आंनाबो खुगाया एसे बाराथ' रायलायनाया एसे बारा एक्सप्लेन खालामनाया बारा माने नंबा सिगाङावहाय प्रफेसर जानायनि थांखिमोन नालाय बे थांखियाथ' जाफुङासै बेखायनो इउट्युबावनो नोंथांमोनजों Q&A भिडिअनो एसे प्रफेसरनि लेक्चार होयो आरो आङो सो बेयो जाहैबाय पार्ट 2 Q&A भिडिअनि सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ बांसिनानो सोंदों आब'आ माला हाबा जागोन बे कुइसन्सदोनो आंनि पोस्टआ माने बुंफबजोबनाय आरो बेबायदि ओमफ्राय हांमा नार्जारिया सोंदों सिस नोंनि फरायनाय नोंनि फेमिलि गासै डिटेल्सफोरखौथ' मिन्थिखाबाय नोंनि ब्लग नायैनो सो आंनि सोंनो गोनां सोंथिया जाबाय Number 1, sis नोंनि मेन थांखिया मा जिउआव ओके आंनि मेन थांखिया जाहैबाय आङो बस लेडि जानो लुगैयो माने बिजनेस मावनो लुगैयो आङो ओमफ्राय नायनोसै बेसांखिनि साक्सेस जानो हायो बस लेडि जानो हायो ना हाया ओमफ्राय नों बांसिन बहा थाना मोजां मोनो सेकेन्ड कुइसना नों बांसिन बहा थाना मोजां मोनो होनोबाथ' आं गुवाहाटीयावनो थाना मोजां मोनो मानो होनोबा न'आवबो थानो मोजां मोनो आङो खिन्थु न'आवहाय माने आलासि जानो टाइप बायदिसो मोजां मोनो आरो माने उन्दैनिफ्रायथ' आं जेनेबा क्लास 11 12 सिम आं न'आवनो थादोंमोन ओमफ्राय 12 सो आङो नै दिनैसिम आं न'आव थायाखै बाहेरावनो थादों बेखायनो माने आङो बाहेरनि बारहावाजों एडजास्ट जाबाय नालाय एसे न'नि बारहावाजों माने एडजास्ट जागौना हाया मोनो खिन्थु हाया माबायदियाव मोनो आं खिथानोसै जेनेबा न'आवहा जुदि नोङो साननैनि बारा थायोबा मामिया नोंखौ फोजाबाय थागोन उन्दुनायनिफ्राय आय बायना सिखारदो बाबायाथ' जेबो नङा जोंहा बाबाया एकदम सिरि पुरा सिरि थाखायो पुरा आंजों सापर्टखा मामिया आंखौ बुंबाय थागोन दाबो दुगैया नामा दुगैहैदो दाबो सिखारा नामा सिखारदो माबा माबि बिदि माने आं बायो माने आं हारसिं थानानै मोजां मोनो बांसिन ओमफ्राय लोगोफोरजोंबो थाना मोजां मोनो खिन्थु सानफ्रोमबो बिदि थानानै मोजां मोनो आरो आं माने साइलेन्ट थानानै मोजां मोनो बांसिन ओमफ्राय जै लोगोफोरखौ लोगो मोनबाय बाग बेबायदि आरो ओमफ्राय नाम्बार 3 नों मा खामानिखौ बांसिन मावनो बायो मा खामानिखौनो मावनायानो जाया आङो क्लास 11 12 सिमथ' न'आवनो थाबाय ओमफ्राय डिग्रीयावबो जोंहा टेक्लाजों आंजों रुम भारा थायोमोन उदालगुरियाव बेयाव माने बादुलियानो आं सब खामानिखौनो मोनबोखायो माने खामखौ खेबसेल' सङोमोन खेबसे संनायखौनो कलेजाव थांनायावबो जालाङो फैनानैबो जायो आरो हरावबो जायोमोन आंखौ हावा खालामना दे ओमफ्राय बेबायदिमोन आरो ना मालबा साननिखौ आं सङो ओमफ्राय हरनिखौ टेक्ला सङो बेबायदिमोन आरो जोङो ओमफ्राय मास्टार डिग्री खालामनायावथ' हस्टेलाव थाबाय मालायनि संनायखौ आराम जाबाय ओमफ्राय नैबे गुवाहाटीयाव फैनाबो आङो इउटुब चेनेलाथ' आंना स्टार्ट खालामखाबाय आङो आफ्टार जेनेबा इउटुब चेनेल खुलिखांनासो आं गुवाहाटीयाव शिफ्ट जादों नालाय बे गुवाहाटीयाव शिफ्ट जानाबो इसोरनि अननायाव एसे इउटुबावहा साक्सेस जानानै आंखौ हेल्प खालामनाय जेनेबा आंथ' भिडिअ बानायनानै जेनेबा भिडिअ शुट खालामनानै एडिट खालामनांगौ मानांगौ बिदि टाइम थाया ओंखाम ओंख्रि संनो बेयावहा माने हेल्प खालामग्राथ' लाखानांखागोन स' दायोबो हेल्प खालामग्रा दंखायो बेखायनो माने बांसिन मा मावनो बायो बेखौ आं कनफिउज जाबाय माखौ मा बुंनो बिदि आरो ओमफ्राय नाम्बार 4 नों माबायदि खामानियाव बांसिन हेपि जायो अके आं माबायदि खामानियाव हेपि जायो मिथिबायना सोरखौबा हेल्प खालामनानै बा सोरखौबा आंनि खाथियाव थानाय मानसिखौ आं हेपि खालामनानै मोजां मोनो आरो मोनसे मेन खोथाया जाहैबाय आङो आंनि बिमा बिफानि बा आंनि न'खरनि फेमिलि मेम्बार्सनि मोखाङावहाय अराय मिनिनायखौ नुबोला आं बिराद हेपि जायो बेबायदि खामानिखौ मावनानै बिराद हेपि जायो आरो आङो आंनि फेमिलि मेम्बार्सफोरा माने जेब्ला हेपि जायो ओमफ्राय नाम्बार 5 फिउचाराव बबे जायगायाव पार्मानेन्ट थानायनि प्लानिं दं आं गुवाहाटीयावनो थानायनि प्लानिं दङ आरो नायनोसै गुवाहाटी थानाय जायो ना बाक्सायाव थानाय जायो ओमफ्राय रिंकि हाय आब' नोंनि फिउचारनि थांखिया मा आं अलरेडि खिथाखांखाबाय सासे बस लेडि जानो लुगैयो आङो नायनोसै हागोन ना हाया रिता दैमारि आब'निसिम मोनसे सोंथि आब' नों माला हाबा जागोन इखौल' सोंबाय थायो आंखौ
हर्षजित ब्रह्म आब' मोनसेल' कुइसन नों इउटुबनिफ्राय बेसे रां खामायो आं खिथाखांखाबाय बेखौबो आंनि प्रिभियास भिडिअआवहाय आब'नि नामखौ खनसे आब' आंनि नामखौ खेबसे लाथार अके हर्षजित ब्रह्म थेंक इउ सो माच आगै हर्षजित ब्रह्म आंखौ सोंथि सोंनायनि थाखाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय मबाइल्स लिजेन्ड बें बें लाभार वाव मेसे मोजांलै नोंनि नामालाय बे सोंदों आं बेखौनो मिथिनो लुबैयो जे आब'आ माला हाबा जागोन आंखौ लिंहरगोन ना लिंहरा लिंहरगोन दे गाबोननो जानो होनना सानदोंमोन आं फैगोन ना ओरैनोसो होनदो ओमफ्राय सोंदों संगीता मुसाहारिया गाज्रि दामोन आब' नों गुमैखौ माहाय फार्स्ट टाइम लोगो मोननाय आरो मोजां मोनलायनाय नोंसोरखौ सानैजों बिराद समायथारो स्पेशल भिडिअ बानायनो होगोन होनदोंना आङो मानो सोंबाय थादो उनावहाय स्पेशल भिडिअ बानायनो होगोन आं दा सोंथ'नांला दे DNNAB सोंदों मालदिभ्स बेसे खरसा थांखो बेखौ खोन्थाहरदो बेसे खरसा थांखो मानेथ' जोंना थांसाबदो एसे जों माबा माबिबो बायना लाबोबायना जिखुनु सासेयावहाय 150 हमनानै ला 150K ओमफ्राय सोंदो राजु बसुमतारी आब' आं नोंसा टेक्लाखौ जा मोजां मोनथारो नोंसा आदा टेक्लाखौ आं आदा गोदै लिंनोसै दे अके थेंक इउ सो माच ओमफ्राय नोंनि सुदेम बर' नोंनि बिएफा दाहालासै खैजोन जाखो उन्दैनिफ्राय दाहालाखि 500 crore ना ओरैनोसो होनदों आङो उनावहाय खिथागोन आं फिननाय बसुमतारी आब'आ माब्ला हाबा जागोन आयु बेनि अनगा जेबो कुइसन गैलाना नोंसिनियाव हाबा जानायनि मिजिंफोर लादोंना लाथ'वाखै लादो मानो लायाखै भगबाना एसे बुंना हरबानो आं लानोसै हाबाखौ बुदु नार्जारिया सोंदो we know that history repeat itself number 1 आवहाय बिदिनो बुंगोन हारिया बर' हारिखौ आरो खेबसे गाग्लोबनो नागिरब्ला अब्ला आब'नि फार्स्ट स्टेपआ मा जागोन खोन्थाहर आब'आ बर' हारि आरो आदार हारिनि गेजेराव जुलि जालायनायनि सायाव मा बुंनो सानो बेयाव जोंहा मुलाम्फा जागोन ना खहा जागोन obviously खहा जागोन जोंनि बर' हारिनि हिन्जाव बा हौवाफोरा गुबुन हारिजों हाबा जानायखौ आं मा सानो बेखौ आंनाव कुइसन सोंदों अके आङो फार्स्टआवनो बुङो जे आङो दुखु मोनो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा जुदि गुबुन हारिजों हाबा जायो आं बिराद दुखु मोनो किन्तु आं बेबायदिबो सानो जे जों एज ए हिउमेन बिं गासैयाबो जेनेबा हिउमेन राइट्स दङ जे सोरजों हाबा जानो गोसो बेजोंनो जानो हायो अब्लाबो जों जिहेतु हारिखौ मोजां मोनो बर' हारिखौ मोजां मोनो आंखौ होननोसै आं सासे बर' हारिखौ गोसो गोथारै मोजां मोनो बेखायनो आङो जोंनि बर' हिन्जावसाफोरा गुबुन हारिजों हाबा जानायखौ आंबो obviously दुखु मोनो किन्तु फारसेथिंहाय जेबो बुंनोबो हाया जाहैयो मानो होनना बुंबा गावबा गाव गोसो जायजों हाबा जायो बा जायजों हेपि थायो बा जायजों कम्फर्टेबल obviously बे मानसियाबो बैजोंनो हाबा जागोन बेबायदि आरो किन्तु अब्लाबो होननाय बाट स्टिल होननाय खोथाया थायो जे जेरैहाय जोंहा बिराद खहा जोंनि बर' हारिनि थाखाय जे सासे बर' सिख्लाया जुदि गुबुन हारिजों हाबा जायोब्ला बर' हारिनिफ्राय सासे मानसि गोमानाय जायो ओरैनो बर' हारियाव बारा एसेबां मानसिफोर गैखाया बारा एसेबां पपुलेसन गैखाया जिहेतु माइनासथ' जाखानाय जाहैयो माबोरै माइनास जायो होनना बुंबा बर' हिन्जावसाया जुदि गुबुन हारिजों हाबा जाहैयो अब्लाना गाननाय जोमनायाबो चेन्ज खालामनो गोनां जायो मानो होनना बुंबा जोंनि ससाइटिया ओरैबायदि ससाइटि जे हिन्जाव मानसियासो जायजों हाबा जायो बेनि धोरोमखौनो लानांगौ बेनि गाननाय जोमनाय बेनि टाइटेलाबो गथ'फोरा लानांगौ थिग मा बेबायदियावनो जेनेबा गथ'फोराबो जेनेबा बिमानि टाइटेलखौथ' लाला जेनेबा दैमारि हिन्जावसाया हाबा जाहैबाय सोरबा डेकाजों अब्ला बेनि गथ'आथ' दैमारि होनना लिरनाय नङा उमुक तुमुक दैमारि बेबायदिसो लिरनाय नङा उमुक तुमुक डेकासो लिरगोन बा दास इदिसो लिरगोन बेखायनो माने आं सानो आरो दुखुबो मोनो जेनेबा आरो माबायदि बुंनोबो जायो मालायनि लाइफनि खोथा ना जोंनि लाइफखौनो मोजाङै खालामनो हागौआखै अब्ला जों मालायखौ मा माने बिथोन होनो बेबायदिबो जायो किन्तु गावनो जुदि सासे बर' हारिखौ सिबिग्रा बा गावनि हारिखौ जुदि मोजां मोनग्रा बा बे मोनसे फिसा खोथाखौ साननांगौ जे जोङो जेब्लाबो गावनि हारिजोंनो हाबा जानांगौ बा जोंनि हारिमुखौनो जों जौगाहोनांगौ जोंनि कालचारखौनो जों जौगाहोनांगौ बेफोरबायदिखौ साननांगौ आरो आंनि मथे बेनोसै आंनि फिननाया ओमफ्राय
सोरबा गाहक मुसाहारिया सोंदो आब'आ सानसे बेलासे जिडि प्रडाक्शनाव मोनसे बड' फिल्म लाबोनांगौ आं बेखौ हास्थायो अके सियर मानो लाबोआ जानो आङो दा कर'ना भाइरासनि बोथोरखायनो शुटिं खालामनाय जायाखै बाट जोंना बेबायदि खोथा सोलिगासिनो आरो मेनेजारजोंहाय बेबायदि मुभि मोनसे फिचार मुभि लाबोनो ओमफ्राय रानि आर ब्रह्मआ सोंदों आब' आंनि कुइसना गोसोआव दंना आं सोंदोंमोन लावदुमजों नोंजों नांलायोना नांलाया लावदुमजों आंजों नांलायो मानो नांलाया जानो जोंबो नोंसोर बायदिसिना मानो नांलाया जानो आरो मालाबा लावदुमजों नांलायना गाबफेरदोंना गाबफेराखै प्लिज खोन्था नै जोंनिया बेबायदि जायो आरोना नांलायबाबो जोङो सानसे माथो होआलासिनो थाफेराखै बा सानसे रायलायालासिनो थाफेराखै जोंनिया नांलायबाबो माने दसेल' 10 मिनिटसो बा 5 मिनिटसो थागोन आरो खिन्थु दसेनो मोजां जाफिनो जों सानसेबो बेबायदि नांलायनानै थाफेराखै खिन्थु आंनिया मोदैया दसेनो गखायो माने आङो खुगाया पेक जानो हागौ खुगाया डेन्जार जानो हागौ खिन्थु आंनि गोसोआ बिराद गुरै माने सोरजोंबा आङो नांलायनो हाया माने बा सोरजोंबा माबा मोनसे खोथा बुंनोबा आंनिया मेगननि मोदैयासो गग्रोयो मा बुंनो सानो बेखौनो बुंनो हाया मेगननि मोदैया गनानै माथोआनो इदिसो जायो बेबायदि आरो अबभियासलि गाबो जोंबो गाबोबो खिन्थु सानसेबो बिदि माथो होलायालासिनो थाफेराखै आरो 5 मिनिटसोनिल' माने फाइटिं जायो आरो एसे बेनोसै टरालि कलिताया सोंदों आब' लावदुमा नोंनि मा जायो आरो नोंनि फेभरेट फुड आरो फेभरेट इउटुबारा सोर फेभरेट बड' एक्टर एक्ट्रेस आब' प्लिज रिप्लाइ अके लावदुमा आंनि मा जायो देलाय खिथालाय मा जायोले ओइ मा जायो खिथाना होलैनो खिथाना हो दे दे इयो खिथासिगोन दे जनता माफ नहीं करेगी चुप मेरे शो पे गालियों से रिलेटेड किसी भी चीज के लिए कोई जगह नहीं है नोंनि फेभरेट फुड आंनि फेभरेट अमा फुड होनबाथ' माखौ बुजिगोन दा जानाय मुवा जानाय अमाया जायो ओमफ्राय फेभरेट इउटुबारा सोर फेभरेट इउटुबार बहुत दङ दा मोनसेहै माबायदि खिथानो आङो मोनसेहै फेभरेट इउटुबार अके सासे दङ इनफिनिट बिउटि होननाय बेबायदि नामनि पायल देशमुख बेखौबो आं बिराद मोजां मोनो बेबायदि चेलेन्जफोर खालामो फुड चेलेन्जफोर बेबायदि ओमफ्राय आरो माबाखौबो मोजां मोनो आङो माबाखौ मा नाम मोनलाय आंनि फेभरेट इउटुबारा ओमफ्राय आरो म ब्लग्स बेफोरखौबो मोजां मोनो बहुत मोजां मोनो बेबायदि नङा जे फेभरेट होननानै सासेल' दङ बेबायदि नङा बहुत जन दङ ओमफ्राय आरो फेभरेट बड' एक्टर एक्ट्रेस फेभरेट बड' एक्टर एक्ट्रेसाबो साफा सानैल' नङा गासैयाबो मोनसे क्वालिटि थाखानाय जाखायो गासैबो बिथिङावनो गासैबो मोनसे पारफेक्ट थाखायो आरो स' गासैखौबो मोजां मोनो आं बेबायदि फेभरेटथ' गैया दा आं बिदि सानदों आरोना सोरखौबा बुंगोन सोरबा हामा मोनलायगोन बेखायनो गासैखौबो मोजां मोनो दे आब' नों आब'निफ्राय मोनसे सोंनाय गलक इन्डियाया सोंदों लावदुम आदाया आब'खौ माबायदि बेसे अनो आरो आब'खौ हेल्प खालामो ना भिडिअ बानायनायाव अबभियासलि बे माने आंखौथ' अनो होननानै सानो बेथ' इसोरासो मिथिसिगौ जे आंखौ बेसे अनो मानो होनोबा आंबोथ' अन्तरियामि नङा होमबा जेनेबा आं बिनि गोसो सिङाव हाबनानै जे मिथिनो बे आंखौ बेसेबां अनो बेबायदि ओमफ्राय माखासे मानसिया थायो नङा जेनेबा बिराद घमन खालामो बिराद एटिट्युड देखायो जेनेबा जिमानखिनि बिनियाव दङ बेखौ लानानै खिन्थु लावदुमा बेबायदि टाइपनि मानसि नङा आरो जिमानखिनि आं बेजों थानानै बेजों रायलायनानै जिमानखिनि मिथिबाय ओमफ्राय बियो माने एकदम सिम्पल आरो बिराद सिम्पल मानसि आरो बिराद माने सिम्पल लिभिं हाई थिंकिं बेबायदि टाइपनि मानसि आरो ओमफ्राय आंखौथ' बिराद हेल्प खालामो भिडिअ खालामनाय मानायाव इभेन बहुत भिडिअसफोरखौ बेनो शुट खालामदों आरो बहुत हेल्प खालामो आं बुंलायलायनाङा माने इदि खालामनानै बे गावनो खालामो आरो बेखायनो बहुत मोजां मोनो आङो ओमफ्राय मिस्टार देरहासादा मालायनि कुइसन्स नायना गोमोहाबबाय आब' जेबो कुइसन्सआनो फैयासै आंनाव जायखिजाया आंनिफ्राय मोनसेल' कुइसन आब'आ दा भिडिअ एलबाम बानायबाय थानाय समाव सोरनिफ्राय बांसिन हेल्प मोनो अके आंखौथ' बांसिन आंखौ हेल्प खालामग्राया लावदुमानो आरो जुरुल थमास दैमारियाबो आंखौ बिराद हेल्प खालामो आरो आङो माबानि नामखौबो लानांगोन नानिनि नामखौबो लानांगोन नानिनि अरिजिनेल नेमा सबिता बसुमतारी ओमफ्राय आरो सोर हेल्प खालामो टेक्लायाबो हेल्प खालामो अबभियासलि ओमफ्राय बिग्राय बसुमतारी ओमफ्राय आगै सोरां मोनाबो हेल्प खालामो ओमफ्राय आरो सासे जोंनि जिडि प्रडाक्शननि डिअपिया जाहैबाय बिरकम सिने फट'ग्राफिनि जितु अनार बिरकम बसुमतारी नङा बिरकम माबासो बसुमतारी नङा टाइटेला मामोनलाय
बेरकम रामसियारि बे आगैयानो जिडी प्रडाक्शन जिमानखिनि खामानिफोर दङ चेनेलनि आरो दा आं सानगासिनो आंनि जिडी प्रडाक्शन चेनेलखौहाय माबा खालाम रेजिस्टार खालामना लानो दैट मीन्स प्राइवेट लिमिटेड खालामना लानो बेवहायबो बे आगैयानो बिराद हेल्प होगोन आरो लावदुमाथ' लावदुम थाखायो आरो आंनि बार्थडेनि भिडिअबो नुखादों बिथाङा आंखौ लायनो थैजासिम जोबथाहांबोजासिम हेल्प खालामगोन होननानै बिराद सापर्टिभ आरो बेबायदि सापर्टिभ मानसि जेनेबा लोगो मोनोबा आरो obviously आंनि फेमिलिखौथ' आं जेब्लाबो बावनो हाया बेथ' बे थाखायोआनोसै बेनोसै आरो बेखिनि मानसिफ्रानो आंखौ बिराद हेल्प खालामो बिराद सापर्टिभ बेनो आंनि थाखाय बहुत माने बेबायदि आरो ओमफ्राय बेनोसै कुइसन्सफोरा आब' नोंनि हाबाया माला जागोन संगीता रानी ब्रह्मआ सोंदों आब' नों ड्रेसफोरखौ दासान्दि बबे एपआव माबा खालामो बिहरो आङो बिहरो उर्बानिक ओमफ्राय जारा ओमफ्राय एमाजन बेफोरावनो बिहरो आरो एसेबां दाथ' गोदो आंनि फेभरेट एपफोराथ' गैला ओमफ्राय सोंदों वीर MBS आब'आ माब्ला जुलि जागोन ओमफ्राय बेसे इयार्स थाना ओमफ्राय बेसे इयार्स थाना अके नायनोसै मा बेसे ना इसोरनि लिरनायाव इसोरा जुदि गाबोननो जाहोनो लुगैबा गाबोननो जागोन होनदो ओमफ्राय साबस्क्राइबारखौ आब'आ जुलियाव इनभाइट खालामगोन ना खालामा नायनोसै केपासिटि हायोना हाया लिंनो ओमफ्राय आब'आ मटु होनबा गाज्रि मोनो नामा ओहो मोना आङो गाज्रि मोननाङा गाज्रि मोनोबा बुङा दे न' आब' फ्रम बाक्सा तामुलपुर गाज्रि मोना दे आगै जेबो नङा अननानैसो बुंनाय ना बेयो ओमफ्राय आब' माला हाबा जागोन बिदिनोसै आरो बड' गेमिं आब'नि वेटआ बेसेबां बड' गेमिं मा सोंदों 65 आरो गुमै लावदों माबोला बिबारनि माला गानहोगोन आब' आरो हाबायाव मा बेदर जाहोगोन आब' आलादा कुइसन्स खाना आंना माला हाबा जागोन बेखौथ' आं खिथाखांबाय ओमफ्राय मा बेदर जाहोगोन सब बेदरखौनो होगोन अमा दाउ बोरमा MK मिक्सआ सोंदों MK आब' नोंनि लाइफखौ माबायदि दैदेनलांनो लुबैयो प्लिज एन्सार मी दिदि अके आंनि लाइफखौ आङो दा जेरैबायदि दङ आं बेबायदिनो खुंलांनो लुगैयो आरो आंनि जिथु थांखि लाइफआवहाय बे थांखिखौ आं जाफुंहोनो लुगैयो आरो फंबाय दङ फंबायनि रेसपन्सिबिलिटिखौ आं लानो लुगैयो ओमफ्राय आरो अभियासलि बिमा बिफाखौथ' आं थैजासिम नायखागोन आरो आदामोनखौबो गासिखौबो ओमफ्राय आरो आङो जिउनि थांखिया बस लेडि बेखौथ' आं बिराद जानो नाजागोन आरो मोनसे खोथा बुंनाय दङ आं बाबानियावहाय जे आङो थाइसे थाइनै थाखा खामायनो हानाय जाबा बाबानो आङो एसेबां दाम गोसानि नङाबाबो गारि गंसे माने कार गंसे बायना होगोन गिफ्ट होगोन होननानै बुंनाय खोथा दङ नालाय हायोना हाया नायनोसै आरो बेबायदि बेनोसै आंनि लाइफनि माबाया मा सोंदोंमोन लाइफखौ माबायदि दैदेनलांनो लुगैयो होनदोंमोन ना बेबायदिनो ओमफ्राय आरो आंनि जाय लाइफ पार्टनार जागोन बेजों आं बिराद माने बेबायदि आन्डारस्टेन्डिंआव थानो लुगैयो जे नोंबो फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जा आंबो फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जागोन ओमफ्राय जेनेबा नोंनि लाइफखौ एकदम बिन्दासै था आंबो आंनि लाइफखौ बिन्दासै थागोन बेबायदि आरो पुरा माने आन्डारस्टेन्डिं थानांगोन सानैनि गेजेरावहाय आरो सानैनि गेजेरावहाय सापर्टआ थानांगोन आंबो सापर्ट होगोन बेबो आंनि खामानियाव सापर्ट होनांगोन बेबायदि आरो बेबायदिनो बास्ट हेपि फेमिलि थानो लुगैयो आं माने बहुत मानसिफोरखौनो नुदों आं उन्दैनिफ्राय जे हाबा जाखांनायनि उनाव जि नांलाय खमलाय बेबायदि लाइफ आं थानो लुगैया माने आं एकदम बिन्दास लाइफ थानो लुगैयो माबायदि लाइफ जेनेबा आंबो लयेल जागोन बेबो लयेल जानांगोन जेनेबा आंजों रिलेशनशिपआव थानानै बेबो मालायजों लाइन मारिनाङाथों बा आंबो बेजों रिलेशनशिपआव थानानै आंबो मालायजों लाइन मारिया आंबो लयेल बेबो लयेल बास सानैजों मोनसे हेपि फेमिलि जायो आरो बेबायदिबा ओमफ्राय नोंबो खामाय आंबो खामायगोन बेबायदि टाइपनि माने लाइफखौ मोजां मोनो आरो आङो नोंबो बिजि था आंबो बिजि थागोन बेबायदि ओमफ्राय जेब्लानोखि जों फ्रि थानानै लोगो मोनगोन बास भेकेशनाव थांदो बरियासे हलिडेआवहाय बास बेबायदिनो बिन्दास लाइफ बेबायदि लुगैयो आरो आङो बास बेनोसै ओमफ्राय आंनि कुइसना जाहैबाय पुर्णिमा दैमारिया सोंदों दे बर'फ्रा आथिखालाव मानो गथ'फोरखौ आइ आफा होननो फोरोंला आब' प्लिज रिप्लाइ खालाम सार
आं मिथिला गै मानो फोरोङा आंबो मिथिया ओमफ्राय आंबो मामा बाबासो होनना बुङो बेखौ हामा मोननाङा आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बांसिनानो मामा बाबा होननानै बुङो औ नंगौ आंबो दुखु मोनो जेनेबा जोंनि जितु माने रियेल वर्ड जेनेबा बिमा बिफाखौ लेंनाया बेयो जाहैबाय आइ आफा खिन्थु दा जोङो उन्दैनिफ्रायनो मामा बाबा लेंबोबाय दा जोङो गोदोर जानासो माबायदि आइ आफा लेंनो बेबायदिबो जायो आरो जेनेबा एसे माने जेनेबा मामा बाबा उन्दैनिफ्रायनो लेंबाय बेबायदि फिलिंसा माने आलदा फैयो आरोना आइ आफा लेंबा बेबायदि मिथिला आं बेनि कुइसन्सनि एन्सारखौ आं होनो हाला बेनि कुइसननि धनी राम सियारे सोंदों योर फेभरेट बलिवुड एक्टर एक्ट्रेस बा फेभरेट एक्टर एक्ट्रेस होनबाबो आंनिया बहुत दङ एक्टरावहाय जाहैबाय सलमान खान जन इब्राहिम ओमफ्राय रणबीर कापुरा नङा दे रणधीर ना मा नाम मोनथाय बेनि नामा ओमफ्राय सलमान खान ओमफ्राय रणबीर सिंह ओमफ्राय जन इब्राहिम ओमफ्राय विकी कौशल ओमफ्राय अर्जुन रामपाल बहुत दङलै आंनि मोजां मोननाया एक्ट्रेसफोराबो जेनेबा माबाखौबो मोजां मोनो आङो जैकलिन फर्नांडिस ओमफ्राय कैटरीना कैफखौबो मोजां मोनो करीना कपूर ओमफ्राय माबाखौबो मोजां मोनो विद्या बालनखौबो मोजां मोनो ओमफ्राय कंगना रनावत ओमफ्राय बहुत मोजां मोनो आङो बिदि सासेल' गैया देबजित बसुमतारी सोंदों आब'आ माइरं जावनो रोङा दे आं हसा खोथा खिथादे इखौ आरो दां खोरा हरनाङा आरो रोङा जावफेराखै आब' ओमफ्राय दैथुन बर'आ सोंदों आब'आ माब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होजेनो आरो दासिम जार्निया माबायदि सोलिगासिनो दं अके आङो 2017आवहाय आङो आगान होजेनदोंमोन बर' फिल्मावहाय ओमफ्राय 2017निफ्रायथ' अलमस्ट मोजाङानो सोलिबाय थादोंमोन गेजेराव 2020आव एसे बोरैबा जादोंमोन बाट बोरैबा जाबाबो नैबे गेमस्रिया फेमिलिनि सापर्टजों आरो लाइफ पार्टनारनि सापर्टजोंहाय एसेबाबो आगानसेबाबो थाबायनो हाबाय बेनो आंनि थाखाय जथेस्थ बेखिनियानो सोलिगासिनो दङ आरो आसा खालामो इयुनावहाय फिउचारावहाय साफा सानैखौबाबो आं हेल्प होनो हागोन कालचारावहाय बेखौनो आं मिजिंथियो अंकुर बर' आब' खुलुमबाय अके खुलुमबाय आगै माइन्डखौ बोरै कन्ट्रल खालामो अके माइन्डखौ बोरै कन्ट्रल खालामनो होनबा आंबो बिराद रागा जोङो दे रागा जोंबाबो माने माखासे बुस्थुखौ साननानै रागाजों मावनाय खामानिफोरा जेब्लाबो मोजां जाखाया बेखायनो आङो बहुत टाइमावनो आङो बहुत कन्ट्रल खालामनानै थायो आरो माबायदि कन्ट्रल खालामो होननानै बुङोब्ला नोङो रागा जोंबाल' जाया बेनि जि बुस्थुनि थाखाय नों रागा जोंदो बेखौ मोजाङै साननांगोन जे बियो थार नंगौना नङा बा गोरोन्थि नंगौना नङा बेफोरबायदि सानै हयैसो नों रागाखौ जोंनांगोन आरो रागाखौ जोंब्लाबो नों कन्ट्रल खालामनो माबोरै होनना बुङोब्ला नों बहुत बुस्थुखौ साननांगोन जे आङो रागाजों सोरखौबा मायबा बुंगोन बे बहुत दुखु मोनना थागोन साननैसोनिल' लाइफ मानो इसिबां नांलाय खमलाय रागा जोंलाय बुला बुसि जानानै मानो गाज्रि जानानै थानो नङा होमबा बेखायनो एसे कन्ट्रल खालामनो सोलों कन्ट्रल खालामनाया गावनि आखायावसो थायो माने बेफोरबायदि खोथाखौ साननानै जानाय नङा बिदि होननानै कन्ट्रल खालामनो नाजा आरो ओमफ्राय गासै बेसादखौबो जिखुनुखौबो पजिटिभ लाजोबनांगौ नामा औ लाजोबनांगौ मानो होनना बुंबा नेगेटिभनिख्रुइ बे दुनियावहाय पजिटिभनि जितु गोहो बेयो बांसिन दङ बेखायनो जेब्लाबो पजिटिभआव थानांगौ आरो पजिटिभखौ बजबनानै लानांगौ बेबायदि आरो SMS पावार आं सोङो लावदुमा नोंसिनाव गोरजिया थाबाय नामा मारै एसे बिजिरना खिथालाय आब' औ थाबाय गोरजिया मोनगोन नोंसोरो लावदुम बायदि हौवा गोरजिया थाग्रा औ गोरजिया थाबाय दे सोरबा गोरजिया थायो नामा मानसिफोरा बहुत मानसिफोरनि साननायावनो जे गोरजिया थाबा लाजि फोनाङो गोरजिया थानाय मानसिखौ सन्मान होआ बेबायदि जानाङाथ' मानो होनोबा गोरजिया थानायाबो मोनसे सोरबा माबा माबि जेनेबा दुखु दाहानि थाखायबो सोरबा गोरजिया थानो गोनां जायो खिन्थु जोंनि खोथाखौ बुंसै आं लावदुमा गोरजिया थायाखै गोरजिया थानाय माखौ होनो हाबा जानानै जोंनाव थानायखौसो होनगोन खिन्थु आंथ' हाबा जायाखैना दायो आलासि जानो थाङो बास बेनो ओमफ्राय आरो गोरजिया थानाय मानसिखौ गाज्रिबो बुंनाङा
मानो होनना बुंबा नाय बेबायदिबो मालाबा जायो जेनेबा बै हौवानि न'खरावहाय फिसाला साथाम साब्रै थायो बैसानि बिमाखौ सोरबा नायनो थाखाय जेनेबा रेसपन्सिबिलिटि लाखाबायबा लाखाबायबासो होनदों आङो लाखाबायबा बा बिनि बिदा फंबाया लाखाबायबा हौवानि बिदिबा हौवाया जुदि बे हिनजावनि न'आव थानानै जुदि हिनजावनि बिमा बिफाखौबो नायो बा गावनि बिमा बिफाखौबो नायो बेबायदि मानसिखौ गोरजिया थानायखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङाब्रा जेबो नङाना जेनेबा बिथिंनिखौबो नायगोन बिथिंनिखौबो नायगोन नङा होमबा आरो जुदि बै हौवानि बिमा बिफाखौ जुदि नायग्रा रावबो गैयाबा बेबायदिबा खिन्थु बेबायदि थाफायनाङा मानो होनबा जेब्लाबो गावनियाव फार्स्ट जानांगौ नङा होमबा आरो बेबायदिबो खालामनो हायो जे नों थाफैबाल'सो हिनजावनि बिमा बिफाखौ गोरजिया थाफैबाल'सो नों नायनाय जागोन बेबो नङा हिनजाव मानसियाबो एसे बुजिनांगोन जे नोङो हौवानि न'आव थानानैनो नोंनि बिमा बिफाखौबो नायनो हायो आरो जुदि बे थाबायनो हाया बिमा बिफायाबो थाबायनो हाया जुदि जायोबा हिनजावनि अब्लाना नों बिसोरखौ लानानै थां बिसोर बोराय बुरैयालाय थांनायावलाय माथो माबा दिगदार खिन्थु जोंनि ससाइटियावहाय जुदि बै हौवायानो जुदि डाइरेक्ट हिनजाव लाहानाव थाफायोबा एसे बोरैबा बुङोना जुदि बे बुंनायखौ जुदि सह्य खालामनो हायाबा मा खालाम मोनसे उपाय बे बिमा बिफाखौनो बिसिनि बिमा बिफाखौनो लां ओमफ्राय नायबाय था बास हेपि फेमिलि माथो फैसालि मुसाहारि जिडि प्रडाक्शनाव बेसे खामायो आरो गेमस्रि दैमारियाव बेसे खामायो आं गेमस्रि दैमारिनि खोथाखौथ' खिथाखाबाय आंनि प्रिभियास भिडिअआवहाय ओमफ्राय जिडि प्रडाक्शनावहाय एसेबां खामाया मा होनगोन अलमस्ट बेसे खामायो जुदि भिउसआ जुदि मिलियन भिउस थाङो बिदिबा एसे खामाय जायो आरो खिन्थु एसेबां आं भिडिअ खालामनायाव बेसे खरसा जायो बेखिनि खरसाया फैफिना आरो ओमफ्राय खिन्थु टाक टुक जायो आरो बेबायदिनो रश्मि बसुमतारिया बुंदो आब' आंनिफ्राय मोनसेल' आर'ज नों लाइफआव बिदिनो हेपि थाबाय था नोंनि खुसिखौ नायनो लुबैयो आं आब' मालायफोरनि गाज्रि बुंनाय दुखु होननायफोरखौ जेबो दासान लाभ इउ फर एभार दिदि थेंक इउ सो माच आगै थेंक इउ स' बेखिनि कुइसन्सफोरखौनो आंखौ सोंदोंमोन स' थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय